बिटिआरनिनो मानिजाथाव सिइअ मोनसे प्रमद बर' मानगोनां बिथांखौबो बिबुं बावनो खावलायबाय। आसामनि केबिनेट मन्त्रि मानाव गेदेर उर्खाव ब्रह्म बिथांखौबो बिबार बावनो खावलायबाय। आरो गुबुन गुबुन जि जोंनि हांख्रायजानाय जेनाखि गेदेमा आलासि बिथांमोनखौ फारि फारि बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय। आङो रावखौबो बिदि मुं आङो गाबज्रिनो आङो सानाखिसै। आरो बिनि उनाव जोंहा गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोनाय हाबाफारि दङ। आरो बे हाबाफारियावबो जोंनि गासै गेदेमा आलासि बिथांमोना सिरिबाङै बेवहाय बाहागो लागोन। फारौ आरो बेलुन बिरहोनाय हाबाफारिखौ सिरिबाङै थागथियारि खालामखानो थाखाय आङो जिल्ला एबसुखौ आं गुरै खावलायबाय। आरो बिबार बावखांनाय जोंनि गेदेमा आलासि बिथांमोनखौबो बे फारौ आरो बेलुन बिरहोनाय हाबाफारि आरो थावनिसिम हांख्रायनानै लाबोनो थाखाय गुरै खावलायबाय। फारौ आरो बेलुन थागथियारि खालामनाय जोंनि मावफारिया बिथांमोनखौ सिरिबाङै गसंनानै लाइन आप खालामनो थाखाय खावलायबाय। लोगो लोगो आलासि बिथांमोना जायगाखौ।